थाखानाय एसटिफोरखौ धंस' खालामनायनि जि मोनसे षड़यन्त्र सोलिदों बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बेखौ रिभिउ खालामनांगौ बे मोनसे दाबिखौ लानानै जोङो ज'यै खौसेयै दिनै सोमावसारदों आरो बिनि गेजेरजों आसाम सरकारखौ खावलायदों जे हारिनि दिनै खैफोदनि समाव ट्राइबेलनि दिनै खैफोदनि समाव जाय खैफोदा जोंखौ माने एडमिसनाव रिक्रुटमेन्टआव जोंनि पन्चायत भिसिडिसि सिक्स सिडिउल काउन्सिल अट'नमास काउन्सिल एसेम्बलि पार्लियामेन्ट मेडिकेल इन्जिनियारिं रिक्रुटमेन्ट एडमिसन गासैयावबो जोंखौ धंस' खालामगोन बेबायदि मोनसे रिकमेन्डेसनखौ जोंनो नाङा आरो मोनथाम हारिखौ एसटि प्लेन होनायनि खोथा बेयाव लिरदों आरो मोनथाम हारिनो एसटि भेलि होनायनि खोथा बुंदों जिखौनो लाबोआ मानो बेयो नेसनेल लेभेलावबो एफेक्ट खालायगोन स्टेट लेभेलावबो एफेक्ट खालायगोन आरो बेखौनो जोङो स्ट्रंलि दिनै अपोज खालामनानै जोङो बे प्रतिबाद खालामनाय हाबाफारिखौ लादों जोङो रावबो हारिनि हेंथा नङा रावनिबो जोंनिनाय नङा मोनद' हारिया गावसोरनि अधिकारनि खोथाखौ बुंदों जोंहा बेखौ बाजानांगौ गैया खिन्थु जोंनि अधिकारखौ खर्म खालामनानै बिथांमोननो अधिकार होयोबा जोंनि अस्तित्वआ मा थागोन बे खोथाखौनो लानानै दिनै जों आसाम सरकारखौ खावलायदों गोजोन्थों जोंनि जि दाबि बे दाबिखौ लानानै जों सोमावसारदों आरो बे दाबिखौ लानानै जोङो सोमावसारलांबाय थागोन सरकारा जुदि जोंखौ फोजोबनो नागिरोब्ला सरकारा जोंखौ जुदि धंस' खालामनो नागिरोब्ला जोंनि आल्टिमेट थांखि जि थांखिखौ जोङो माने बड'फाया होलांदोंमोन बे थांखिखौ होसोफिननो थाखाय जों बाध्य जागोन गोजोन्थों जों नुदों जिहेतु बर'नि माखासे जि एमएलएफोर दं आरो बेजों लोगोसे ट्राइबेल हारिनि एमएलए बिथांमोनखौ जोङो खावलायदों जेलानो आसाम एसेम्बलियाव टेबोल जागोन बे टेबोल जानाय समाव जाहाथे एमएलए बिथांमोना बाहागो लायो आरो बेखौ 22 जन जि ट्राइबेलनि एमएलएफोर दङ बिसोर जाहाथे अपोज खालामो बिनि थाखाय जों आपिल खालामदों आरो हाबा मावनाय आरो रल लानाया बिथांमोननि बाथ्रा आरो बेखायनो जोंनि आपिल आरो जोंनि दाबिया थागोन गोजोन्थों जोंनि आन्दलना कन्टिनिउ जागोन सिसि